मुंदांखा सावथुन लिरगिरि प्रबीण बर'नि सुजुनाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ बेखेवबाय। आथिखाल बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होबाय थानाय प्रबीण बर' एबा मैथा बर'नि बिथोन होनायाव देग्लाय बोसोरनि आबुं बर' सावथुन अख्रां गंसे बर' सावथुनखौ थांनाय हराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि बाथाबारि गामियाव बेखेवबाय। जेराव गोबां नायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। मख'नो गोनांदि बे सावथुन बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे प्रेमियार श'बो लानाय जायो, जेराव अख्रां गंसे सावथुननि दिहुनगिरिजों लोगोसे रोजाबगिरि आरो गासै फावगिरिफोरा बाहागो लायो। बे सावथुन बेखेवनाय आरो प्रेमियार श'आव बिथोनगिरि प्रबीण बर' एबा मैथा बर'आ बाहागो लाना खौरांनि गेजेरजों बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाखौ अनसायनो खावलायहरो। थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों। एडमिशननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ ओइ जाबाय फै। सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा। नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले, नाथाय थाफ्लायाव थुनाङा, बिराद मेवो। फरा होननोबो हाया, फैया होननोबो हाया, बेखौ जोंसो फोरोंदोंना। आगै नों गोनां डक्टर जाबाथाय बिल्डिं लुबा आं नायजोबगोन बेखौ, थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय। नों आंनि मा जायो? नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामनो लाबोआखैना? ओंखारला। एसेबां अनो नों आंखौ जोबै। अख्रां गंसे। आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जाबाय। आं जिउआव माब्लाबाबो नुफेराखैमोन सासे डक्टरा सासे पेसेन्टनो किडनि डनेट खालामनाय। नोंनि जिउआव दुखुखौ माब्लाबाबो जायगा होआ। सुख'फिनाब्लासो आंबो फैसाखौ हरगोन। थेंक इउ आइ आरो आफा, आंखौ एसेबां खस्थ'यै बेबायदि डक्टर खालामनायनि थाखाय। फंबाय, नोंसाखौ दिनै फोथांबाय, नोंनि अननायावसो आं दिनै गोदान जोनोम मोनबाय। आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा। नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो, आं बेजोंनो हाबा जासिगोन। बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरै, सानैजों जानानै थैनोसै। दिनै अख्रां गंसे जिथुनाखि सावथुन दिनै प्रिमियार श' देखाय जाबाय। मा फोरमायनो सानो, मा बुंनो सानो बेनि गेजेरजों? गिबियावनो खौरांगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै जानाखि आंनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनजों दिहुनजानाय अख्रां गंसे सावथुन, बे अख्रां गंसे सावथुना दिनै बेखेवजेननाय जाबाय। बेवहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारियाव बेखेवनाय जादों। गोबां रायजो राजाफोर दङ आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्रायबो दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो आर्टिस्टफोर नोंथांमोननो नांगौबा बे सावथुनखौ देखायनोब्ला नोंथांमोना कन्टेक्टबो खालामनो हागोन, बेखौ आं खावलायबाय आरोखि। रायजो राजाफोरखौ आरो मा खावलायबावगोन? रायजो राजाफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना जोंनि बर' सावथुनखौ अनसाय, नोंथांमोनखौ आं जेब्लाबो खावलायगोन। नोंथांमोन अनसायोब्लासो जोङो जोंनि सावथुन मुलुगाबो थांना थागोन। बे सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो गोबां सुबुंफ्रा माने एंगेज जाना थानो हायो। बेबो मोनसे पार्ट टाइम जब बायदि आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो। बेनिखायनो जोंनि सावथुन मुलुगखौ फोथांनोब्ला रायजो राजाफ्रा पार्टिकुलार रायजो राजाफ्रा अनसायनांगोन आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो अनसायनांगोन। गोबां आर्टिस्टफ्राबो फ्राय आर्टिस्टफोरखौबो जों नुयो फाव खालामबाबो गावबा गावनि माने मुभिफोरखौल' नायो, गुबुन मुभिफोरखौ नायनो नागिरा। नाथाय जों नायनांगौ, इन्टेलेक्सुयेलफ्राबो नायनांगौ। पार्टिकुलारलि आङो नैबे अख्रां गंसे सावथुनखौ आङो सबखौबो नायजानो लुबैगोन, मानोना बेवहाय माखासे मटिभेसनेल इडुकेसनेल माने मेसेज दङ जे जोंनि जायफोर माने गैजारोङैनि फिसाफोर दिनै बिथांमोना माबायदि
गिदिर लेखा फरायनायनि सिमां नुयो आरो बिथांमोननि सिमाङा बोरै जाफुंगोन बे मेसेजखौ लानानै आं बे सावथुनखौ लिरनाय जादों बेनिखायनो आं बयखौबो खावलायनाय जादों जाहाथे नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायो नोंथांनि नैबे फिल्मनि माखासे टीम मेम्बारफोरखौ मा बेखौनो आं बुंगोन जे दिनै जोंनि बे अख्रां गंसे सावथुनाव जायफोर बिथांमोना फाव खालामदों आरो बेवहाय थुलुंगा होनाय गोबां जाय बिथांमोनखौ जोङो मोखाङाव नुवा नाथाय सिङाव थानानै गोबां थुलुंगा होयो बिथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरगोन बिथांमोना थोजासे हाजासे खस्थ' खालामदों जायनि जाहोनाव बे सावथुनखौ जोङो 12 दिननि गेजेरावनो जों दिहुननो हादों आरो 12 दिननि गेजेराव दिहुननाय सावथुना माबायदि जायो नोंथांमोना रायजो राजाफोरनिफ्रायनो मोनथिखागोन जिहेथु दिनै सावथुना अपेनिंबो जाबाय आरो रायजो राजाफोरनिफ्रायनो नोंथांमोना बे मेसेजखौ मोनगोन बेनिखायनो आङो स्पेसियेलि गासै टीम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय अख्रां गंसे जिथुनाखि सावथुन बे सावथुनखौ दिनै प्रिमियार श' हिसाबै देखायजेननाय जाबाय बेनि गेजेरजों मा बुंदों नोंथां आरो नोंथाङा मा रल लादों बेयाव आर्टिस्ट हिसाबै गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय थ' दिनैनि थारिखआवहाय जोंहा चिरां जिल्लायावहाय जोनोम मोननाय बे अख्रां गंसे फिल्मखौ दिनै प्रिमियार श' खालामनाय जादों आरो बे अख्रां गंसे फिल्माव आङो एसे कमेडियान हिसाबै रल खालामदों बेनिफ्राय आङो खोब मोजां मोनदों खारन जोंहा स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्सन हिसाबै दङ प्रबिन मैथा बर' बिथाङा थ' बिथां मैथाजों आंनि थाखायबा मोनसे फार्स्ट टाइममोन बियो जेराव आं बिथांमोनजों रल खालामफानो मोन्दों आरो बे अख्रां गंसे फिल्मावहाय एसे एक्टर हिसाबै जोंहा रल खालामदों बिबेक एसे हिर'नि आरो हिर'इन हिसाबै जोंहा दङ बिनानाव फुजा थ' बिथांमोनहाबो खोब मोजाङैनो फाव खालामदों आरो आं सबसे मोजां मोनदों गोसोआव जे बियो मोनसे ससियेल फिल्म जादों जोंनि समाजावहाय बर' समाजावहाय जोङो फरायनायनि गेजेरजों गावनि आथिङाव माबायदि गसंनांगौ आरो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो फरायनानै गावखौ साक्सेस खालामनो हायो बेनि मोनसे मोजां मेसेज फैदों बेनिफ्राय गोरिब न'खरनि सुबुंफोराबोदि एसे डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो बेखौ बे फिल्मावहाय दिन्थिनाय जादों थ' खोब मोजां मोनदों आङो थ' आसा खालामो गोबां बर' सुबुंफोराबो बे फिल्मखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामदों आं खोब गोजोननाय मोनदों दिनैनि थारिखआव जे बे फिल्मखौ गोबां नायगिरिफ्रानो नायनो फैदों बेनिफ्राय आं जेरैबायदि आसा खालामदोंमोन जे बे फिल्माव फाव खालामनो मोननानै जे गोबां बर' सुबुंफ्रानो अनसायगोन होननानै आं बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोनदों थ' फिल्मनि काहानिया बेनो जे जोङो फरायनायनि गेजेरजों गावनि गोरिबारि न'खरखौहाय उदां खालामनो हायो जों गावखौनो गाव मालाबाबो गोरिब होननानै जेननानै थानो नाङा बेखौ आङो बे फिल्मनि मोनसे गिदिरथार मेसेज नुहुरदों थ' आसा खालामो साफ्रोमबो बर'नि न'खराव बे मेसेजआ सहैगोन होननानै आरो आसा खालामो जे बे फिल्मखौ बयबो बर' सुबुंफ्रा अनसायगोन होननानै आरो आं प्रडिउसार बिथांखौबो साबायखर होयो जे प्रडिउसारा जे गोबां मोनसे आसा खालामनानै बे फिल्मखौ दिनै मोगथां महर होबाय बेनि थाखाय आं प्रडिउसार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो उननि बेलायावबो जों बिथां प्रडिउसारमोन बायदि प्रडिउसार मोनबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो आङो प्रबिन बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जे बिथाङा खोब मोजां स्क्रिप्ट लिरदों आरो बे फिल्मावहाय आंखौबो फाव खालामनो सुबिदा होनायनि थाखाय आं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो आरो आसा खालामो बे अख्रां गंसे फिल्मखौ साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो अनसायगोन होननानै जिथुनाखि नैबे अख्रां गंसे सावथुनखौ बानायनाय समावहाय नोंथांमोनाबो रल लाबाय बायदि केरेक्टारावहाय नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों टिमनि गेजेरजों बे अख्रां गंसे फिल्मावहाय आङो फार्स्ट टाइम जुदि बुंनो थाङोब्ला आरो फार्स्ट टाइम सासे बोरायनि रल खालामदों थ' बे हिसाबै आं खोब गोजोननायबो मोनदों आरो आं जोबोद एक्साइटेडमोन जे आं सासे बोरायनि रलखौ साक्सेस खालामनो हागोन ना हाया खारन माने आं मालाबाबो बोरायनि रल खालामफेराखैमोन आंखौ जाबायदि मेकआप खालामदों जाबायदि गेटआप खालामदों थ' आंनो सानाखैमोन जे आंखौ बेबायदि नुगोन होननानै थ' बिनिफ्राय बिथां मैथाया आंखौ गोबां हेल्प खालामदों बेवहाय जे नों हागोन होननानै आंखौ लिंहरदों आरो आंखौ एक्टिं खालामहोदों आंबो खोब मोजां मोनदों आरो आङो बिनि थाखायनो खोब खुसिबो आरो दिनैनि थारिखआव जे मोनसे गोदान मोनसे रलावहाय आंखौ बे फिल्माव नुनो मोनगोन रायजो राजा नोंथांमोना थ' आसा खालामो आंनि बे केरेक्टारखौबो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै थेंक इउ नैबे अख्रां गंसे जिहेथु जि बहनदों खस्थ' खालामनानै प्रडिउसारा बे खस्थ'नि बिनिमयाव खोब माने गाव मोजाङै मोजां खालामलाङोबा फारसेथिं प्रडिउसार थाबाल' जाया
प्रडिउसार जों लोगोसे प्रडिउसारा बहनग्रासो सोरबा लिरग्राया लिरगासो नाथाय आर्टिस्ट गैयाबा गाग्रा गैयाबा आर्टिस्ट गैयाबा बेयावबो सिनेमा जाया आरो आर्टिस्टजों प्रडिउसारजों थाबायलायनो प्रडिउसारा बहनबाय स्क्रिप्ट राइटारा लिरबाय डाइरेक्टरा डाइरेक्सन खालामबाय नाथाय आर्टिस्ट हांगिया बावबो सिनेमा जाया बिनिफ्राय जाहैबाय आर्टिस्टबो थाबाय प्रडिउसार थाबाय नाथाय अडियन्स पाब्लिक नायाब्ला बेयावबो सिनेमा जाया आंनि साननाय दे आं गायै गायै 41-44टा दा देग्लाय बोसोराव मोनब्रै गाबाय बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो आंनि माखासे अभिगताखौ आं बुंदों बिनिखायनो बे बिदा फंबाय साथामा आंनि मथे माने दिहुनग्रा आर्टिस्ट एक्टिं खालामग्रा आरो फारसेथिं नायग्रा गैयाबाबो अडियन्स गैयाबाबो पाब्लिक गैयाबाबो बै सिनेमाया थैफिनगोन नायग्रायानो गैया नालाय बोरै जानो बिनिफ्राय जाबाय नायग्राया दंमोन नाथाय प्रडिउसारा लिरग्रायानो गैयाबा नायनो नागिरबा मोनाबा गैया प्रडिउसारबो थाबाय बेनिफ्राय नायग्राबो थाबाय बिनिफ्राय दाना एक्टिं खालामग्रा आर्टिस्टफोर गैयाबा बेयावबो सिनेमा जाया बिनिखायनो PAP मोनथाम बा PAO बे मोनथामा लोगो जानांगौ बिदा फंबाय P माने प्रडिउसार A माने आर्टिस्ट O माने अडियन्स बा P खौ होबाय पाब्लिक बेजोंसो सिनेमा जाय बहनग्रा बहुद माने खस्थ' खालामनानै लिरनानै गाव मिजिं थांखि लानानै कालचार बर'नि हारिनि बे हारिनि कालचारखौ जिहेतु बेबो जास्ट मिडियाजों जेरै जाथिखौ कालचारखौ माबा माबिखौ एसे फोथांनानै दोनो स्प्राइड खालामो मानसिनो खिथायो थिग सिनेमायाबो मोनसे बेबायदियैनो मिडिया जेरै बेबायदियैनो खिथालांनाय बर' जाथिनि कालचारनो जानायनो लोंनायनो बेनिफ्राय बेबायदि आखल आखुमोन बिदि खालामोमोन बिदि थायोमोन बेफोरखौ खिन्थिलांनाय दा बिनिखायनो बुंनो थाङोबा बे बिदा फंबाय साथामा नांथारगौ सिनेमायाव बा मोनसे गैयाबानो सिनेमा जाखाया दा बेबायदियैनो किसुमाननि खेथ्रआव किसुमाननि न'खरजों गोरोबनायबो जानो हागौ बिसोर भुल बुजिनो हागौ खिन्थु बास्तब बेबायदिनो जोंनाव माखासे जाथायफोर जाबोयो बै जाथायफोरखौबो ओरैमा सानफिननानै बिदि जायोखौसो सासे प्रडिउसारा सासे स्क्रिप्ट राइटारा लिरो बे लिरनानै बेनिफ्राय बेखौ फकास खालामनो सोरनो माबोरै खालामनो बे बेलायावनो बै आर्टिस्टखौ नांगौ जायो दाना आर्टिस्टआ गाबाय देखायबाय गावनि साननाय बायदि जाबाय नायग्रायानो गैलालायनो फिल्मानो गैलालायनो बे सिनेमाया फ्लप जायाबा नायग्रा गैयाबा नायाबा एथ' थाखा फैसा खरस खालामनानै बियो बुरन्जि रेकर्ड माबा मोनसे दोननो नागिरनायखौ जाथिनि एरिनि बेवहाय बियो माने मोनबो थाहैला जिर' जायो दा बिनिखायनो बे मोनथामा नांगौ जायो आंनि अडियन्सखौ बेनो आंनि मथेबा प्रडिउसारा बहुद खस्थ' खालाम बहनबाय ओमफ्राय आर्टिस्टआबो गाबाय अडियन्सआबो अडियन्सल' नङा अडियन्सनिफ्रायनो नायनानै बुजिनानै बियो सानसे समाव गाव गोसो दंबा आर्टिस्ट जानो हायो गावबो प्रडिउसार जानो हायो बे सहजगिता होनायबो जायो आरो बिसोर नायलायबासो माने थांनानै थाखायो दा बिदिनो गावजों गाव एनागिनि सोरखौबा मानसिखौ मोजां मोना सैया बिनि बहननाय बिनि लिरनायखौलाय मा नायनो बेबायदि होननानै एब्राबलि बे थायोब्ला होनबा सिनेमा बेनिफ्राय जाथिनि कालचार माबा मोनसेया बुरुन्जि बायदि रेकर्ड जेरै आं बुंदों दा मिडियानि दारै माखासे जिनिस बबे खना खनलायाव मा जादों एरिदों जोंनि हारियाव अन्तत बेवहाय अयन' हारि गैया बेखौनो बुंबाय हारियाव मा जाथाय जाबोदों एरिदों बै माखासे सिनेमानि दारैनो बेखौ गोसोखांनानै माखासे स्क्रिप्ट राइटारफ्रा लिरनाय जाखायो प्रडिउसारा बेखौनो बहननाय जाखायो बेखायनो अडियन्सआ बेखौ नायनानै सोलोंनांगौ जायो बुजिनांगौ जायो बेवहाय मोजां गाज्रि थानायाव माने गाज्रिखौ नेवसिनानै बेवहाय फाट लाबाय सोरबा एक्टर सोरबा एक्ट्रिसा बा सोरबा दाखु गुन्दा फिल्म बस लाबाय फिल्म बसनिखौ जेनेबा बे गाज्रि आखु दिन्थिबाय बैफोरखौ
जेराव माने नंखाया नेगेटिभ बै आखलखौ नागारनानै मोजां जिहेथु दङ बेखौ बिजिरनानै सायख'नानै लानाया पाब्लिकनि अडियेन्सनि बिनिफ्राय मोनसे आङो आंनि साननायजों आं बुंगोन बैबायदि अडियेन्स बैबायदि आर्टिस्ट बैबायदि प्रडिउसारा गावनो थिग नङाबा नाथाय बेबो फिल्म जाया मानो होनबा प्रडिउसारा थिगमोन आर्टिस्टआ थिगमोन सोरबा माबाया थिगमोन साननायफ्रा नाथाय सासे आर्टिस्टखौ बियो इन्टारभिउ लाया मोजां गाज्रि थाखानि लालसायाव सोरबा माने फिस होलायनानै हाबनो नागिरनायाव बेखौ 20,000 30,000 50,000 फिस लानानै बेखौ एक्टरनि फाट होबाय खोथा एक्टरनि फाटआव बे देखायनो रोङा देखायबाय देखायनानै बिनि माखासे बिहेभ बेबहारफ्रा थिग नङाबा बेखौ पाब्लिकआ अडियेन्सआ नायनाय नङा बे नेगेटिभ जागोन बियो बै सासेनि थाखायनो जाय बिराद खस्थ' खालामनानै 5-6 लाख थाखा खरस खालामनानै दिहुनदोंमोन बेयावनो माइनास जाबाय फ्लप जाबाय पाब्लिकआ नायला बे फिल्म जगतनि मानसिखौनो मोजां नङा होननानैबो बुंसिगोन सासेनि दायावनो एथ' आर्टिस्टआबो बदनाम जाबाय माने सिनेमा जगतआनो बदनाम जाबाय मिथिबाय बेबायदि जालाङो आरोखि बिनिखायनो दा खोब माने आर्टिस्टआ माखासे आखु दिन्थिनाय एरि दिन्थिनाय गावनो पलाइट जेन्टेल माबा जाखो